बे समाव मोनसे गिदिर आपडेट चिरां जिल्ला बिपिएमनिफ्राय रोजा रोजा दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबनो थांगासिनो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेरावनो रोजा रोजा बिपिएमनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबनो थांगासिनो बे बाथ्राया जों बुंनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों चिरां जिल्ला सिडली बियामनि एमएलए जयन बसुमतारी बिथाङा लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ दाब दाब जायगायाव बिसायख'थि फोसावदिंबाय थानाय समावनो चिरां जिल्ला बिपिएफनि रोजा रोजा दैदेनगिरि मावथिफोरा बिपिएफखौ नागारनानै थांनायनि इसारा होदों एमएलए जयन बसुमतारी बिथाङा एमएलए जयन बसुमतारी बिथांनि फोरमायनाय बादिब्ला डिसेम्बर दाननि गेजेरावनो 6निफ्राय 7 रोजासो चिरां जिल्ला बिपिएफनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिएलआव हाबनो थियारि जागासिनो दङ बुंनो थाङोब्ला चिरां जिल्लायाव बिपिएफनि गागि दैदेनगिरि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि आरो बारग' एमएलए चन्दन ब्रह्म बिथांमोना दङ बिथांमोन थासेयावबो फारसेथिं बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो दासान्दि जायगा जायगा थांनानै गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय मेल मिटिं खुंबाय थानाय समावनो चिरां बिपिएफनिफ्राय 6निफ्राय 7 रोजासो मावथिफोरा इउपिपिएलआव हाबनो थांगासिनो होननानै बुंदों सिडली बियामनि एमएलए जयन बसुमतारी बिथाङा आरो बेखौ खोब खम समनि गेजेरावनो थामहिनबा डिसेम्बर दाननि गेजेरावनो नुनो मोनगोन होननानै फोरमायबावदों एमएलए जयन बसुमतारी बिथाङा डिसेम्बर दानाव मा जायो नायबानो जाबाय डिसेम्बर दाना बिपिएफनि थाखाय जायो ना बले इउपिपिएलनि थाखाय जायो नायबानो जाबाय चिराङाव आं बुङो गैयाबाबो माने 6निफ्राय 7,000 बिपिएफनि मानसिया दिनै जयन जानो थांगासिनो दं आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंखाबाय खोब खम समनि गेजेराव नोंथांमोना खोनासंबानो जाबाय नायबानो जाबाय जितेन बरगयारि सासेया दिनैहाय मा खारनाव थांदों जों बयबो मिथिखागौ दिनै इउपिपिएल दोलोआव मानगोनां शिबनिफ्राय लानानै प्रमद बर' बिथांनिफ्राय लानानै इउजि ब्रह्मनिफ्राय लानानै रोनगोरा नार्जारिनिफ्राय लानानै जोंनि जिफोर टिम दङ जाय टिमा निसाजों सोमोन्दो गैया जोंहा लोंनाय जानायजों जोंहा बिदि सोमोन्दो गैया हाग्रामा महिलारि बिथांनिया नोंथांमोना बयबो मिथिखागौ लोंनाय जानाय दाबि धमकी बथलनि सिगाङाव दिंग्रिनि सिगाङाव बिथांमोननि डिसिसना जायो खिन्थु जोंनिया दिनैहाय खापसे साहाजों जोङो डिसिसन खालामनो हायो खापसे साहाजों जों मोजां मोनसे सिन्था खालामनो हायो दा दिनै जितेन बरगयारिनि खोथाखौ जुदि नायो बेखौ जितेन मोसाहारिनि खोथाखौबो जुदि नायो जों नुगोन हाग्रामा महिलारिनि जिफोर आखु बे आखुजों बिथांनिया मिलायदों इउपिपिएल दोलोनि जोंनि प्रिन्सिपाल आइडिय'लजि बिनि उल्था बे बिथाङा मावबायानो थाखादोंमोन जायनि थाखायनो दिनैहाय बिथाङा माने गाव हारसिंखौ बोरैहाय दाम बारायनानै लाहैनो हायो नायबानो जाबाय साबैसे दं बिनि उनाव नोंथांमोना खुंथाय गथासेयावबो मानो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफआव थांनाय बाथ्राखौ मा बुङो नोंथाङा नाय जे दिनैहाय बे खोथाखौ नायोब्ला बे सोरबा इउपिपिएलनि खोथा नङा सोरबा दोलोनिल' बाथ्रा नङा सासे सानै ओरैबायदि माखासे लुबैसोला ओरैबायदि माखासे खाबु फलान थागोन जायफ्रा गावनि साननाय बायदि जायाबानो जों दिनै राजुहुवा भाबै एज ए हल जों सिन्था खालामदों खिन्थु सासे सानै सोरबा बेबायदि थागोन जे जायफ्रा गावनिल' सानो गावखौनो सिगां खालामनानै गावजोंनो जोबथा खालामनो नागिरो बैबायदि मानसिफोरनि थांनाय फैनायाव बबेबा मोनसे दोलोआ खहा जागोन बे माब्लाबाबो जानो हाया क'क्राझार बियाबनि बेलायाव मा बुंगोन जे इउपिपिएलआ बिजाथि मोननानै दखल खालामनो हागोन ना जे देरहासारनो हागोन बेखौ आरो बेखौ सेकेन्ड थट जेबो गैया इउपिपिएल दोलोआनो देरहागोन बेयाव खुनु आरो सेकेन्ड थट सेकेन्ड बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 99542730
679 जानबुं अनजिमायाव।